खुलुमबाय गासैनिसिम दुलाराय बर' हारिनिसिम आं मोनसे फिसा भिडिअ लाबोनाय जादों दिनै आरो बे भिडिअखौ मिस्टार थाख्लायनि थाखायनो लाबोनांगौ बायद' जादों। निमाहा हो रायजोफोर, आं माब्लाबाबो बेबायदि भिडिअ लाबोफेराखै, नाथाय दिनै मिस्टार थाख्लायनि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोनांगौ जादों। भिडिअआनो जाहैबाय, बियो गावनि इउटुबाव आंखौ गोबां बाथ्राजों बियो मुं सुदों, गाज्रि गाज्रि खोथा बुंदों। बेखायनो आङो थाख्लायनिसिम मोनसे रिप्लाय होनो नागिरदों। दाखालि थांनाय 24 तारिख खालि जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे डिस्ट्रिक्ट मोननै बिसानि मोनसे मिटिं जादोंमोन। मिटिंआ जाहैबाय मिसेस गेमस्रि दैमारिनि सायाव सावरायनाय आरो बेखौ होबथानायनि माखासे जोंहा माखासे नियम निथि खालामनानै दोनखानाय दंमोन। दा बेवहाय आङो बे मिटिंआव एसे लेट जादों, मानोना आंहा मोनसे बिराद गिदिरथार मिटिं दंमोन ओइदिनखालि। बे मिटिंआव आं प्रेजेन्ट जानायनि थाखाय हाखु दाखुबाबो आं थांदों, बिसानि मिटिं नुजाहैथारनांगौ होननानै। जानो हागौ 10-15 मिनिट जाबायमोन खोमा। आं जेब्ला थाङो अब्ला जाहोना जाहैबाय, आं जेब्ला रुमाव हाबो मिटिंआव, अब्ला माखासे बिबुंथिगिरिफ्रा बिबुं होगासिनो दं। आं जेब्ला हाबनायजों लोगो लोगोनो बिबुंथि आं खोनादों जे आंनि खोमायाव, दिनै बे कुसुगाव, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कुसुगाव थान्दा बाजाराव मोनसे बैसागु खुंनायाव गेमस्रि दैमारिखौ लेंहरनायनि मोनसे टपिकखौ लानानै बिथांमोनहा लेक्सार होगासिनो दं, बिबुंथि लाखिगासिनो दं। थिग बे समाव आं खोनाहैबाय जे गेमस्रि दैमारिखौ लाबोनाया इउपिपिएलनि माखासे लिडारफोर, गुरलाब बारा जानायफोर, बिथांमोनहानो दिनै एन्टि ससियेल मानसिफोरखौ लायहोदों। इउपिपिएलनि लिडारफ्रा फैसा बांद्रायबाय, समाजाव गाज्रि गाज्रि मानसिफोरखौ बिथांमोनहा लाबोनानै दिनै बर' हारिनो मा दिन्थिनो नागिरदों, बायदिसिना लेक्सार होनायाव आं थाग थिग सहैदों। दा बाथ्रा जाबाय, अब्लाबो आं जेबो सानाखै। बाथ्रा जाबाय, जेला आङो रुमसिम थांनानै जिरायनो आं सियार नागिरो, अब्ला थाख्लायनि खाथियाव आं थांदों। थाख्लाया अब्ला आंखौ बुंबावबाय, नै सासे फैबावबाय माथो इउपिपिएलआ, बेबायदि बुंबाय। अब्लाबो आं जेबो सानाखै। उनाव जिरायनानै एसे ब्रेनाव नांबाय, आरे बे गेमस्रि दैमारिनि मिटिंआव दिनै इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि, कंग्रेस मा बाथ्रा? आं बेखौ दिनै क्लियार होनो नागिरदों जे नोंथांमोनहा गेमस्रिनि सायाव जुदि सावरायदोंब्ला, जोंनि बिसानि आर्टिस्टफोरनि सायाव सावरायदोंब्ला, सोरखौबा फाइन खालामनो नागिरदोंब्ला, बेवहाय लेक्सार एबा बिबुंथि होनायनि सिगां नोंथांमोनहा खर'आव एसे मेलेम थाग्रोनांगौ। मानोना बे मिटिंआव गोबां रोखोमनि राजनितिक पार्टिनि मानसि थानो हागौ, गोबां रोखोमनि धोरोमनि मानसिफोर थानो हागौ, नाथाय नोंथांमोनाव खर'आव बे जेबो गैया। दिनै आं इउपिपिएलनि सासे चेयारमेन, आंनि सिगाङावनो दा इउपिपिएलखौ बखिनाय थानायाव आंनावबाबो एसेबाबो नांगोन मोदोमाव। गाबोनहाय सोरबा बिपिएफनि एसे लिडारफोरबो बाव प्रेजेन्ट जागोन। बिपिएफनि खोथाखौ बुंबाय थाबा निश्चय बिथाङाबो एसेबाबो मोदोमाव नांगोन। दा बे आरो दा बेवहाय आं बेखौनो फेसबुकाव आङो मोनसे आपल'ड होदों। रायजोफोर, जोंनि बिसाया खुनु राजनितिजों लोब्बा गैया। बे जाबाय जोंनि महरगिरिफोरनि मोनसे जथाय, मोनसे आफाद। बेवहाय खुनु राजनितिक मेनसन लानो नाङा। आं जाहैबाय इउपिपिएलनि दोनजानाय सासे दाहोना। गतिके माहाजोनखौ माबा माबि बुङोब्ला एसेबाबोथ' दाहोनानाव नांगोन ना, नंगौना नङा रायजोफोर? दा बेयाव आं पलिटिक्सखौ लाबोनो जानो बादों, खारन जोंहा मोनसे स्ट्रंलि रेजलिउसन लाखानाय दं। थाख्लाय नोंथां, नों मिथिना मिथियाखै, नों जे लिडार होनना लागासिनो दं गावखौ। जोंहा बिसाया बेसेबांबा गिदिर, जोंहा थि डिसिसन मोनसे रायलायखानाय दं जे गेमस्रि दैमारिखौ जोङो खुनु माबायाव स्टेज पारफरमेन्स होनाङा, बा जोङो बिसाया बेखौ लायहोनाङा। जोंहा गेमस्रिनि सायाव मोनसे गोरा डिसिसन खालामखानाय दं। बे हिसाबै गेमस्रिखौ बोरै होबथानांगौ, होबथानाङा, आं बेखौसो बुंदों मिडियानि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, आङो ससियेल मिडियायाव।
जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सानैसो सोद्रोमा लिडारफ्रा लेक्सारावल' गोदै गोदै होदों खिन्थु खामानियाव गैया। मानो होनना बुंबा दिनै कुसुगाव थान्दा बाजार ना बहा जादों कुसुगाव इउपिपिएल ब्लकआ जुदि गेमस्रि दैमारिखौ लाबोदोंमोनबा बेवहाय नोंथांमोनहा मानो थांनानै बादा हैनो हायाखै? नोंथांमोना इउपिपिएलखौ बाहाय मानो बुंहैनो हायाखै? दिनै काजलगावआव फैनानैसो नोंथांमोनहा बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खारखोमानानै गोहो गोलोन्दां बायदि नोंथांमोनहा इउपिपिएलनि खोथा बुंफैदों। बेखौ आङो साबजानाय मोनाखै। थाख्लाय गोसोआव ला। एक नाम्बार। बेनि जाहोनाव आङो बायद'आव आङो हगारदों। मानोना आङो बेफोरबायदिखौ सहायनो हायैनि मिटिं जोबनायनि गेजेरावनो आङो ओंखारबोदों। मिथिबाय? आरो बावहाय जानला मानला नोंसोरबादि माइक्र'फन सेनानै आं बुंग्रा मानसि नङा। आंखौ जुदि सोरबा जुदि मोजाङै सिनायोब्ला उमुक बिथाङाबो फंनैसो बिबुंथि लादो होनना बुंब्ला आं लागौमोन। आरो नोंसिनि बेबादि सभाब चरित्रखौ नुनानैनो आङो उनाव गथ'फोरजों जिरायहैदों। थाख्लाय एक नाम्बार गोसोआव ला नोङो। इउ आर दा पियरलि लायार मेन। मिथिबाय? बेबादियाव नोंथांमोना बाहाय राजनितिनि खोथाखौ लाबोनाङा। बाहाय राजनितिनि खोथा थाया। जोंहा बिसाया खुनु पलिटिकेल पार्टिनि खोथा फैया। मानसिफ्रा जानो हागौ सापर्ट सिङाव थायो। पलिटिकेल आरो धोरोमा जाहैबाय गाव गावनि गोसो सिंनि जिनिस। धोरोमाबो गाव गावनि गोसो सिंनि जिनिस। बेखौ जों लानानै मालाबाबो राजुवा खामानि मावनो हाया। सोरहाबा बिपिएफ, सोरहाबा इउपिपिएल, सोरहाबा कंग्रेस, सोरहाबा बिजेपि थाथों। जों बेखौ बुंनांगौ दरखार गैया। दा बे खेत्रआव आं लिरदों नोंथांमोनहा जुदि बिसानि एक्सुएल लिडारब्ला, बिसानि दैदेनगिरिब्ला नोंथांमोना कुसुगाव थांनानै मानो बादा होनो हायाखै? जोङो थांनाय जानुवारि पिकनिकआव चिराङाव बेनिफ्राय देरसिन मोनसे समायसा जादोंमोन। थाख्लाय बुरबक खोनासंनो मोजाङै। बे चिराङाव जेला जायो मिस टमी नार्जारिखौ लाबोनायनि बहुद खोथा ओंखारदों। टमीजोंबो जों रायलायदों, बुजायदों, आजायदों। ओरैहाय बेसेबांबा 3 लाख 4 लाख थाखा खरसा जाखादों होननानै पाब्लिकफ्रा बिराद डिमान्ड खालामदोंमोन कमिटिफ्रा। जों बावहाय माखासे जोंनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों रायलायदों। जोङो साक्सेस जादों, जों जैजायदों। जोंखौ जेबो बुंनो हायाखै, जों होबथानो हादों। थाख्लाय मिथिबाय? दिनै नोंथाङा दाखालि चिरांनि बिसानि मिटिंआव बुंबावदों चिराङाव जे जोंहा बिसायानो बिराद पावारफुलखा। जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, जोंहा दुलाराय मा होनो बेखौ थुनलाइ आफादनि, दुलाराय बर' समाज आफादनि जोंहा मा होनो बिदिखौ मदद लानांगौनि जेबो गोनांथि गैया होनदों नों थाख्लाय दाख्लै। थिग आसे नोंथाङानो जुदि बिसाखौ इसेबां पावार होनबायब्ला मोजां खोथा। नाथाय नोंथाङा दिनै कुसुगाव थान्दा बाजाराव दिनै गेमस्रिखौ लाबोनायाव नोंथाङा होबथानो हायाखै। नोंथाङा गोहो गोलोन्दां नों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बुंनो हायैखौ चिराङावसो बुंबाय। नंगौना नङा? दाख्लै बे खोथाखौ आं दिनै नोंनाव जबाब बिदों आरो नों बहुद खोथा बुंबावदों। आं नोंनि खोथाखौ दिनै जबाब होनो नागिरदों थाख्लाय। लाइभआव आं मालाबा बेबायदि लाइभ फैफेराखै। आरो खोनासंबाव थाख्लाय, नोंथाङा माबानि बिसानि नोंथाङा एडभाइजार नामा? आगोलावहाय प्रेसिडेन्ट मोननो एडभाइजार जाबाय। येस, मोजां खोथा। नोंथाङा जुदि एडभाइजारब्ला नोंथाङा जुदि सासे मोजां लिडारब्ला नोंनाव मानो साहसआ फैयाखै जे गेमस्रि दैमारिखौ जोंहा बिसानिफ्राय बेन खालामनाय लोगो लोगो रिलेसन गोरा लाखाबाय। बे हिसाबै नोङो थांनानै कुसुगावआव बन्द' खालामहैनो हायिया सोरनि दुरबलथा थाख्लाय? ओइ थाख्लाय, सोरनि दुरबलथा बियो? नोंथाङा बेखौ बुजिदों बा गोसोआव दं नोंथाङा? नोंथाङा बेनि बादै आंखौसो पार्सनेल एटाक खालामदों। बिपुल मुसाहारि नों सोर? नों आंखौ सिनाया। थाख्लाय नोंखौबो आं सिनाया होननानै बुंनो हायो। खिन्थु थाख्लाय आं नोंखौ सिनायो। नोंनि बिदा, नोंदा देरसिनजोंसो आं बिराद क्ल'ज फ्रेन्ड। दासिमबो आं लोगो। थाख्लायखौथ' नोंखौथ' आङो जेबो साना, न' मेटार। जेबो फेक्टर नङा नों आंनि थाखाय। थाख्लाय नोङो बर' सावथुन मुलुगाव फैनानै दिनै एसेबाबो नोंखौ सिनायदों रायजो राजाफ्रा।
हैबलिया नोङो थाख्लाया माबादि बे जिनिसखौ नोङो दाबो सिनायनो हायाखै। नों थाख्लाय, नों सासे साथुवा मानसि, सिनेमायाव जेरै साथुवा, मोगथाङाव नों बिदि साथुवा थाख्लाय। मिथिबाय? नों आंखौ बेबादि बुंनो नोंहा जेबो पावार गैया, नों जेबो उदाय मानसि। थाख्लाय नों सासे गोबोरखिनि एम्फौ नोङो। नों गोबोरखि, नों जेबो रोङा थाख्लाय। नों बुंबावदों आंखौ जे बेखौ सिनाया माया बर' सावथुन जेनेबा सिनेमायाव मोननैसो माबा बानायदों बे। थाख्लाय गोसोआव ला नोङो। बिपुल मुसाहारिया नाम खामायखांनानै नामा जोबफिननानै थैबाय। नै दासो बिपुल मुसाहारि गोदान जोनोम जाफिनदों। मिथिबाय? जेब्ला आं फिल्म बानायो नोंसोरो गुंग्राय सुरखै नायोमोन। मिथिबाय थाख्लाय? आंनि सिनेमाखौ गंगा हल, नोंसिनि क'क्राझारनि गंगा हल, नोंसिनि आर इण्डिया हलाव हाद्रि खुग्लुंलायनाय रायजो राजाफ्रा सापर्ट होनानै नायोमोन। बिराद फेमासमोन आं बै समाव। मिथिबाय? आं बुंना लायामोन दिनै, नोंनि खोथायावसो आं बुंदों। नोंथाङालायनो बिराद फेमास। नोंथाङाथ' थाख्लाय मा ओरैबादि मानसि नोङो, प्रडिउसारफोरनाव सोरबा प्रडिउसार गोदान ओंखारदोंबा एकदमबारे एखेबारे जबरदस्ति बिथाब रल बिनानै नों सिनेमा बानायग्रा थाख्लाय। नों सानदों जे नोंहा बिराद केरियार जाबाय। केरियार गैया नोंहा। नों बिथाबनानै सिनेमा गाग्रा नोङो थाख्लाय। मिथिबाय? नोङो दाखालिबो आंनाव फेसबुकनि सैनाय सिनेमा बानायब्ला नों रल बिदोंमोन, नाथाय नोङो मोनैनि गाज्रि नांथारदों आंखौ। खारन आंनि सिनेमायाव बिदि आल्टुब फाल्टुब खुनु माबायानो बेबादि एक्टिंनि बेबादि माबा सिचुएसननि आंनो आर्टिस्ट नाङामोन। बेखायनो आं नोंखौ स्कप होनाय जायाखै। आरो नों जे आंखौ बुंदों ओरै माबा थार गज' मा गज', नोंखौ खाथा खुलिबा नों दिनै लाजिनांगोन। आरो नोंनि खाथाखौ बावला आं खुलिनो। खिन्थु आङो सासे बुजिना बेक्ति हिसाबै नोंखौ इसिबां गाज्रि बुंनो नागिराखै। नों खिन्थु आंखौ नोंनि बिदानि समान आङो। नों आंखौ बहुत माने गाज्रि खोथा होनदों आरोखि। नोंहालायनो स्पर्ट्सआव समाजाव बिराद मावगा। नों मालानिफ्राय बेसेबां स्पर्ट्स गेलेयो बेखौबो आं मिथिगौ। थाख्लाय नोंखौ मिथिगैया। सारा नोंनि गामिनि नाराबारिनि सोरनि गलियाव मोसौआ माबसे दं, मेना दं, सावला दं, माने लालि दं, गासिबो नोंथांनि गामिनि मोसौखौ आं सिनायजोबो। मिथिबाय? अब्ला थाख्लाय बादिखौ सिनायो आं, जेबो गैया। नोंखौथ' खर' गारिसोमोन, नोंनि नामा बोरै थाख्लाय जाखो? थाख्लाय बानलुनो, थाख्लाय बोरमाला नों दिनैनिफ्राय। नोंनि नामा थाख्लाय नङा, नोंनि नामा बादल ना माबासो नोंनि नामा। अरिजिनेल नामखौ नों मानो लानो हायाखै? ला नों। आंनाथ' बिपुल मुसाहारि। गोदोबो बिपुल मुसाहारि, नै थैखांनानै उजिफिनबाय दाबो बिपुल मुसाहारि। आं सावथुन मुलुग, बर' सावथुन मुलुगाव दिनै बिसायाव गोदान जोनोम मोननाय। बोसोरनैल' जादों आंनि एजआ थाख्लाय। बोसोरनैल' जादों आंनि एजआ बर' सावथुन मुलुगाव गोदानै जोनोम जानायाव। नों मा मावदों? गावखौ बिराद देरगाना लादों। आं दिनै बुङामोन, आं दिनै लाइभ बिदि भिडिअबो होफेराखैमोन थाख्लाय। मिथिबाय? खिन्थु आं नोंनि बुंनायाव दिनै होनांगौ जादों। नों सानदों नामा नोंखौ बिराद गिदिर आर्टिस्ट? न'। नोंहा बेबायदि केरियार गैया। आरो नों बादि आर्टिस्टखौ जोङो आंनि प्रडाक्सनाव मालाबाबो स्कप गैया। मिथिबाय थाख्लाय? आं बेखौ स्पष्ट होबाय। आरो आं नोंखौ दिनै दम होबाय। नों मोजां जानो सोलों। आं सासे पुन्डित बादि मानसि। आं पुन्जिका बादि लिरो। आंनि लिरनाय बानिया बबेसराव जाजोबगोन थाख्लाय नों मोजां थायाबा। आरो बे बबेसरखौ नों दिनै आं बुंनायखौ जुदि गिबायब्ला नों मोजां जाबाय। थेंक गड नों मोजाङाव फैसिगोन। आंथ' लाजिदोंसो। थाख्लायखौ फार्स्ट टाइम आङो सिनेमायाव नुजेनोबा, हाब थाख्लायाबो बर' सावथुन मुलुगाव फैबाय, आं आन्दायदोंसो। खारन आं जेब्ला सिनेमा शुटिं खालामो नोंथांमोनहा बै समाव नोंथांमोननि ग्रुपआ जोंनि केमेरामेनखौ सिगिग्रा डिस्टार्ब खालामग्रा ग्रुपसोमोन। बुजिबाय? क'क्राझाराव फुरा दाबो न'खर आंखौ मिथियै गैया। आं दाबो फेमास क'क्राझाराव। मिथिबाय? खिन्थु आङो आंनि देहानि अबस्थायाव आङो लोमजानायनि गेजेरावसो आङो फिल्मखौ नागारथ'नांदों। आरो बेराफारसे बर' सावथुनाव थाबाय थानानै, मुलुगाव थाबाय थानानै जोंहा खामाय गैया। बेजों जों जानो हाया। 1 लाख 1.5 लाख सिनेमाया बै समाव लाब जायोमोन। जों नंबाबो नङाबाबो आर्टिस्ट जाबाय। क्वालिटि गावनि माने मा होनो लाइफ स्टाइलफोरखौ मेनटेन खालामनांगौ। जोंहा गाद्रा गुद्रा खामानि मावनो हाला, ओंखारनो हाला, साख्रि गैया बाख्रि गैया। नैबेबादि खेथ्रआव जोङो बोसोर जोङो 8 बोसोरसो सिनेमा बानायनानै
गान लिरनानै अडिअ केसेट बानायनानै जोङो स्पर्ट्स गेलेनानै टाइम थांनायाव जोङो गावनि संसारखौ जालांनो थाखाय जों राहा नागिरदों। जोङो आङो 2000निफ्राय फिल्मखौ स्टार्ट खालामदों दै थाख्लाय मिथिबाय। चिराङाव रावबो बर' भिडिअ फिल्म प्रडिउसार गैयामोन बे समाव। फ्राय सोङोब्ला बे आदा अमरमोन आदा रजेनमोनहा खिथानोबो रोंनो हागौ। अब्ला नोंलाय मैयासो आरो नोंथाङा बुंबावदों आंखौ बिसानिफ्राय एरख'नांगौ। येस, आं बिसानिबो लिडार नङा, एरख'बायबा जेबो झामेला गैया। खारन आङो बिसा दानायनि सिगांनिफ्रायनो बिपुल मुसाहारिया बादारि फिल्म प्रडाक्शना फिल्म बानायबोदों। दिनै आं बिसाखौ मोजां मोननायखायसो बिसायाव जइन जादों। बिसानि मानसिफ्रा आंखौ लिंनायखायसो आं जइन जादों। बेनि सिगांथ' आंखौ बिसानि नोंथांमोननि लिडारफ्रा खाथियाव लोगो मोनबाबो रायलायामोन, एरायबाबो रायलायामोन जे बिसानि मिटिं दं, स्टिक गांसे होआमोन। बेबादि अबस्थामोन। दिनैबा नोंथांमोनहा रोंदोंना रोङाखै? आदा मुसुखाया मा अबस्थायाव दं? जोंना गौतम फंबाया माबोरै दं? दिनै आमाय रहिना बोरै दं? राजु ब्रह्ममोना बोरै दं? फुरुबम बिथांमोना बोरै दं? आबं अनुमतिया बोरै दं? आरो माबा मा होनो बे आब' सासे गान खनग्रा माबाया निहारिका बिथांमोना बोरै दं? खबर लादों थाख्लाय नोंसोरो? लादोंबा बिराद मोजां खोथा, लायाखैबा नोङो थाख्लाय गोबोरखि नों जेबो गैया नों। दिनैनि थारिखाव नोङो गावखौनो बिराद फिल्म स्टार खालामनो सानदों, बे आं बेखौ मानिनो हाया। मानो होनना बुङोब्ला दाबो नों दा ससियेल मिडियानि जुगावसो एसेनिबाबो हाइलाइट जादों। जोंनि दिनाव गोदो ससियेल मिडिया गैयामोन, इउटुब गैयामोन। गामि गामि रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायनानै गामि गामि पेन्डेल बानायनानै देखायोमोन थाख्लाय। नों जेबो नलेज गैया। बर'नि गेजेराव सिडि कम्पेक्ट डिस्क बानायजेननाया बिपुल मुसाहारि फार्स्ट, मिथिबाय? नोङो गावखौ बिराद कन्ट्रिबिउसन दङनो कालसाराव, हारिमु माबायाव जाथियाव बिदि बुंदों। नोंनिफ्राय आं बांसिन कन्ट्रिबिउसन होबोनाय। दिनै आंनि प्रडाक्सन, जोंनि प्रडाक्सन जोंहा ग्रुप दंमोन। जनरलाल बिथां बिराद मोजां मोजां मेथाइ गान लिरोमोन, आं बिदिनो प्रडिउस खालामोमोन, आंबो लिरोमोन। सत्रजित बिथां मेथाइआव बिराद मोजां मोजां मेथाइ लिरग्रा। बोरो नोंसोर खबर लादों? लानो रोंदों? लानो रोंबा बिराद बाख्नायथाव खोथा थाख्लाय। माने रोजा रोजा साबायखर। जुदि नोंथाङा जुदि बरायनो रोंदोंबा, खबर लानो रोंदोंबा, बे एक नाम्बार खोथा। बेवहाय दिनै जोङो बेबायदि फैयै फैयै फैनानै जोंहा दानि राजुश्री बिथांखौ गसाइगाव कलेजाव आङो डान्स खालामनायखौ नुनानै बिराद फसायनानै आं बेखौ एक्टर थिखांदों। बोरै मोनबावगोन नोंखौ सुना आंनि एलबामाव, मिथिबाय थाख्लाय? बेनि उनाव जोंहा दानि दासिमबो नाम खामायगासिनो दं बिथाङा, नामजादा राजिब ब्रह्मना बसुमतारी। बिथांखौबो आङो मोनसे गसाइगावनिफ्राय क'क्राझारनि फैबाय थानाय समाव लामायाव नुबोनानै बिराद फसायबोदों। सुनिल सिटि बादिलाय नुयो बे गथ'खौ, बेखौ फिल्माव थिखांनांगौलै। नैबे बिथांखौबो आङो माने फार्स्ट आंनो बोरै मोनबावगोन नोंखौ सुना एलबामाव आं दिखांदों। कन्ट्रिबिउसना नोंनिफ्राय आंनाव बांसिन दं। गोदान गोदान एक्ट्रेसफोर दङ, संगिना मोनखौसो दिखाङा। संगिनानि फार्स्ट टाइमाव आंनो करिय'ग्राफि खालामदों। निजिरा एक्ट्रेसफोरखौ आं थिखांदों, सन्जिता एक्ट्रेसफोरखौ आं थिखांदों। आरो थाख्लाय नों सोर साबसेखौ नों कन्ट्रिबिउसन होदों? नोंनिफ्राय कन्ट्रिबिउसन दं फिल्माव। जाय बिथांमोनहा आंजों दिखांजादों बिथांमोनहा दिनैसिमबो नामखरा नामजादा। दिनै राजुश्रीमोननि खोथा, बेबो सासे बेस्ट एक्टर। राजिबनि खोथा, बेबो सासे बेस्ट एक्टर, मिथिबाय थाख्लाय? थाख्लाय नोंथ' आं जेला एक्टर जायो नोंनि बादि महरा थानोनो समायामोन, सोमब्लाब्ला साबादाङा। आं दा बेमार जानायखायसो। आंनि बैसोआ 45 रानिंसो जाबाय थाख्लाय। नों आंनिफ्राय दुइसिन, नोंदाजों आं लोगो, मिथिबाय? स्पर्ट्स गेलेयोमोन आं नोंखौ आं सिनायो। नोङो 93आव गल्ड मेडेल बेस्ट प्लेयार लादों मादों, येस, बाख्नायथाव बाथ्रा, बाख्नायथाव बाथ्रा। खिन्थु आङो क्लास 5निफ्रायनो सिसिकान काराटे डु गेलेबोदों। जोंनि दा देब सारजों, कसुगावनि गुरफिलानि मास्टारजों। बेनि उनावहाय जों गेलेनानै राहा मोनैनि ओरै खारनानै आं निउ मंसआव खारदों। बेनि उनाव किक बक्सिंआव आं ब्लेक बेल्ट लाहैदों। काराटेआव आं ब्राउन बेल्ट लानानै थादों। आरो नों आंसो नोंनि शिशु, नों आंनि गुरुबाव जाहैदों। नोंथ' आंखौ होनदों दहाय बिपुल आं नोंनि गुरुसो होनना बुंदों। आं मिनि ओंखारदों, लाजिनो ओंखारदों थाख्लाय।
मिथिबाय? नोंथाङा नोंथांनि क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ राफोद खालाम। क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाखौ राफोद खालाम, गोरा खालाम। जाहाथे खामानि फैबाय थानाय समाव खामानि मावनो मजबुत जायो। बे खोथाखौ लानानैसो आं लिरदों नोंथांखौ। नोंथांमोननि आखल आखुखौ आरो बिजिरनो थाङोब्लाथ' आं दिनै भिडिअ लाबोनो हानाय नङा, बिराद गोलाव जागोन खाथाखौ खुलिनांगौब्ला। आरो आं जानला मानला खोनानाय बाथ्राखौ रायलाया, आं खुद नुनाय बाथ्राखौ रायलायो। आंनि फेसबुकनि सैनाय सिनेमायाव, फेसबुकनि सैनाय फिल्म शुटिं टाइमाव आं माखासे खोथाखौ मिथिदों। आं बुंथ'वा थाख्लाय। प्रयजन जाबा नोंखौ खाथा खुलिगोन, आंबो खाथाखौ खुलिगोन, मिथिबाय थाख्लाय? दा बे आंनि खुब। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिसायाव राजनितिक मालाबाबो लाबोनो नाङा। राजनितिकआ टेम्परारि बुस्थु। बे दिनै दं गाबोन गैया। आं दिनै इउपिपिएल गाबोन बिपिएफ समफोर माबाबो जानो हागौ। बेखौ नोंथाङा बेवहाय इसु लाबोनो नाङा। नोंथाङा दिनै लाजिदोंसै, गिदोंसै। नोंथाङा जुदि बुङाखैबा, नोंथाङा जुदि नोंथांमोना बिबुंथि होआखैबा, दिनै मानो भिडिअ लाबोनायनि प्रयजन जाखो नोंथाङालाय? दिनै मानो भिडिअ लाबोनायनि प्रयजन जाखो दे बुंलाय। थाख्लाय बेखौबो नों सोंगोन। नोंनाव सोंबाय आं बे खोथाखौबो। आं दिनै बिदि फट इसिबां बुंनो रोङा, खिन्थु नोंनि माखासे जबाब होनो थाखायसो आङो दिनै नोंनो काउन्टार होनो थाखाय आं भिडिअ बानायदों। नों आंनिखौ बिसानिफ्राय होखारनो बुंदों। येस, आंहा बाय खुनु सोंनाव खोथा गैया, गाज्रि मोनाव खोथा गैया। जुदि बिसानि आं जुदि गाज्रि मावदों, एरख' बेन खालाम, जेबो नङा। बिसाया मोनसे एस'सियेसन। लामा गैयाबाथ' आंबो एस'सियेसन दानानै फिल्मखौ बानायनांगोन ना। आंहा रेजिस्टारखा। मा खालाम नोंलाय? जेबो खालामनो हाया नों। आं जाहैबाय रेजिस्टार गोनां सासे फिल्म प्रडिउसार, बादायारि फिल्म प्रडाक्सना। थाख्लाय बेखौबो नों एसे खर'आव ला। खर'आव जुजाय दंबा माइरं सोनानै ला थाख्लाय, मिथिबाय? दा नोंथाङा जानला मानला मानसिखौ काउन्टार होनानै बखिनो नाङा। नोंथाङा मावनो हायाखै, गेम्सखौ होबथानो हायाखै, आरो एन्टि ससियेल मानसिफोरनि थाखाय एगेन्स्टआव नोंथाङा गसंनो हायाखै। बे खोथाखौ सिमान जा। आरो नोंथां थाख्लाय फंबाय, नोंखौ डाइरेक्ट थाख्लाय नामबो लिराखैमोन। माखासे दङ, गोबां मानसियानो दं। बै समाव जेला 2021आव आङो गेमस्रि दैमारिनि भाइराल जाजेननायाव, दावराव जानायाव आङो गोदान सोदानबाबो बिसायाव आङो स्ट्रंलि आं मोनसे माबा होदों, मा होनो, काउन्टार होदों गेमस्रिनि सोमोन्दै। बुंदों आङो, नांगौ जायोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बर' समाज आफाद गासैबो दल संगठनफोरखौ लानानैबाबो जोङो बे माबाखौ एन्टि ससियेल मानसिफोरखौ जों होबथागोन, जोङो माबा सासन खालामगोन होननानै आं बुंदों। तखन अब्ला 60% मानसिफ्रा आंनि सायावसो गाज्रि मोनदों, बेना राद्रायदों खोथाया होननानै। दिनै आरो नों उल्था आंखौ गेमस्रिखौ वेलकाम, गेमस्रिखौ बजबनानै ला, बे खोथाखौ नों बुंदों। खिन्थु बे खोथाखौ नों बुंनो मोना थाख्लाय। नों गावखौ गोहो गोलोन्दां होननानै ला। आंनि जायगायाव मोनबा बबे इउपिपिएल, बबे बिपिएफ, बबे मा, जों पार्टिजों खोथा गैया, पलिटिकेलजों जोंहा जेबो गैया। जोंहा बिसायाव जेरै डिसिसन दं बेबादिनो जोङो होबथागौमोन। खारन एग्जाम्पल दाख्लै जानुवारियाव जों होबथादों। होमबा नोंसोर मानो हाया? That's why. What is this? In your mind? मा बिलाय? मा बियो? मानो होबथाया? बेबादि थाख्लाय नों जानला मानला बुंनो रोंगौनानै नोङो सावथुन मुलुगाव आंहा बिराद सिनाय जानाय, बिराद माबा माबि होनदों आरोखि। सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौ सिनायनाय मानसिफ्रा फिल्माव सिनायो, खिन्थु बेस्राफोर नायगिरिफ्रा थाख्लाया मा जादों, मा खिदों, मा आखल, मा आखु, बिथांमोना मिथिया। जास्ट बिसोरो फिल्मखौल' नायो, नोंनि एक्टिंखौल' नायो। खिन्थु थाख्लाया सोर, माबादि मानसि, बिसोरो बेखौ मिथिया। आंनि नुनायावथ' थाख्लाया गोबोरखिनि एम्फौ। नों गोबोरखि जेबो रोङा नोङो, जेबो रोङा नोङो। आरो नोंखौ मिथियो आङो, गोदोहाय जोंनि गासै, आंहाबो सात्रफोर मेला दंमोन। आंनि किक बक्सिंनि स्टुडेन्टफ्राथ' होनोसैमोन नोंसोरखौ, ओइ खर' गाज्रि क्रेकसो होनना बुङोमोन थाख्लाय। नोंसोर क्रेकसोमोन जाहैदों, क्रेक। थाख्लाय नों आंखौ थगायनो हाया, आरो मालाबाबो थगायनो दानाजा। जोङो मिथिगौ नोंनि नोंदाजों आं बिराद लोगो, दासिमबो लोगो थाख्लाय। नों आंखौ जानला मानला ब्लेम होनानै लाब गैया। बेनो थाख्लाय आं नोंखौ दिनै थिनबाय, गाहाम हाबा मावनांगौ। खौसेथिनि खोथा बुंदों नों। खौसेथिया बोरै फैयो?
गासिबो बिसानि कलिग्सफ्रा थिग थानांगोन, गावजों गाव खोथा बाथ्रा थिग थानांगोन, कलिग्सफोरखौ बुथुमनो रोंनांगोन, कलिग्सफोरखौ मोजां बिहेभ खालामनो रोंनांगोन लिडारफ्रा, नङाबा खौसेथिया अबाव फैगोन? मावदो नोङो, मावदो, स्ट्रंलि मावदो। नोंनोथ' दुलाराय बर' माहारियारि आफादनिफ्राय खुनु नोंनो माबा नाङा होनदोंमोन, मदद नाङा होनदोंमोन, बिसानि बिराद पावारफुल, मावदो। दिनै मानो खुसिखौ होबथानो हायाखै नों? नैबे खोथायावसो नोंखौ लिरनाय जादों, नोंखौ नङा, नोंनाव मोदोमाव नांदों, थारमाने नों बुंदों नालाय। आं दाखालि नोंसोरखौ भिडिअ रेकर्डिं खालामनानै लाजोब नंदोंमोन, खिन्थु आंनि गोसोआ बादा होफिनदों, नांला। आरो बेबादि दिनै थाग्लाजों नांलायनायबो खोथा सफैनाय नङा साननानै आं दलद थादों, मिथिबाय? आरो थाग्लाय, नों गावखौ बिराद मोजां सापर्ट खालामदों ना? गौरां कालचार कमप्लेक्स, बेवहाय नोंथाङा आंजों लाइभ टेलिकास्ट लानांगौ। नोंथांखौ नोंथांनि जारिमिनाव नोंथाङा मा मा मावबोखो बेसेबां मोजां, नोंथांखौबो रायजोआ खिथागोन आरो आंखौबो खिथानो हानांगोन। नों आंखौ होनदोंना? आंनि नुनायावथ' नोङो गाजा, सिनेमायाव जेरै गाजा, मोगथाङावबो नों बिदिनो 1 नाम्बार गाजा मानसि नोङो। खारन नोङो सिनेमायाव बेलेग एक्टिं खालामनो रोङा, नों मोगथाङाव जा गाजा नालाय बेल' फैयो नोंना, बे मोगथाङाव बिदिनोखा नालाय। नों गाबोन आंनि माबायाव फैलाय, आं नोंखौ स्क्रिन टेस्ट लागोन, नै फैबाय थानाय फिल्मनि। आंना फिल्मा फैगासिनो दं, लाभ इन 1996, थाख्लाय। दम फैयो नों आंनाव स्क्रिन टेस्ट लानो, मिथिबाय? जोङो 2000 सननिफ्राय फिल्म बानायबोनानै जों गभर्नमेन्टनिफ्राय, सरकारनिफ्राय गरसेबो जोङो मदद मोनाखै, अनसुंथाइ मोनाखै, जार फले जोङो खस्थ' खालामनानै जानांदों। खस्थ' खालामनानै जोङो सिनेमा, गान, मिउजिक गासिबो दोनथ'नानै जोङो बिजनेस खालामनांदों, थाइसे थाइनैजोंबाबो। आङो बिराद नाम मोनगोन होननानै, नाम मोनथों होननानै सिनेमा बानायाखै। जोंहा हारा मोदोम बिखा बिख्लोआव गासिबो हाबनानै दंजोबो कालचार लाइना। बेखायनो जोङो गोसोखांबा खांबा मोनफा मोनफा बानायो। नों कुवान्टिटिखौ लानानै खोथा बुंदों ना? मोननैसोल' माबा मोननै साइजनि सिनेमा बानायदों, बेखौनो मालाबा दा बुं। आंनि गानफोरखौ इउटुबाव होयैनोथ' नोंथांमोननि सोरबा सासे सानैसोनि इउटुब चेनेला भिउ बानायदों। मिलियन नायदों आइसक्रिम जानो बिनानाव आंनि भिडिअ। उसाव-बादाव जायो मानो? दिनै नोंनि आंनि गोदै देंखो बहुद दं, जोनोमनि उनाव माबा माबि दं। नोंनि थाखाय आंनि जोनोम, नोंनि सावगारिनि अनगा आं बावजोब्बाय। बै समाव बर'फ्रा मडार्न स्टाइलनि एक्टर गैयामोन, जों ओंखारनायनिफ्रायसो मडार्न जाबोदों बर'फ्रा, मिथिबाय? थाग्लाय बहुद मानसिफ्रा जोंखौ एक्सेप्ट खालामदों। बर' एलबामा खाथि खालायाव लायोमोन, नागालेण्ड, शिलंआव थाङामोन। आं थांदों, आं लांदों, नागालेण्ड शुटिं खालामना फैदों, मेघालय, शिलं शुटिं खालामना फैदों। बै समनि बाथ्रा। नोंथाङालाय मा खालामदों, मा मावदों नोंथाङालाय? गथ'फोरखौ इन्सपिरेसन होबोदों जोङो, कपारेसन होदों सोरखौबा, मिथिबाय? बाहाय जोङो बहुद मानसिफोरखौ बोखांबोदों। नों साबसे मानसिखौ बोखांदों, सुखबिर बिथां फंबाय, सुखबिर, दिनै बिराद नाम खरा बिथाङा। आंनि आइसक्रिम जानो बिनानाव एलबाम बानायनायाव आङो बियो स्टेप माने डान्स कर्स लानाय नालाय, स्टेप थाब थाब बानायनो रोङोमोन। सुखबिरखौ आं करिय'ग्राफ लाबोदों, ग्रुप डान्स दंमोन बिहा। बेवहाय फार्स्ट टाइम आं सुखबिरखौ गान दोंसे होदों दै। दिनै सुखबिरा खाफाल खुलिदों, दिनै सुखबिरा बर'आव सुपारस्टार। आं जाय मानसिखौ बोखांदों, जाय मानसिखौ स्कप होजेनदों, दिनैसिमबो बिथांमोनहा नाम जानानै दङ बर' सावथुन मुलुगाव। थाग्लाय नों साबसे मानसिखौ खालामदों बुंलाय, नोङो साबसे मानसिखौ खालामदों नोङो? दिनै सों थाग्लाय, नोंसोरनि बे मावजि बादि सिरि सिरि गिदिंनायखौ जों फसाया, जों सुखुवा। जोङो फिल्म बानायबोनायाव एक्ट्रेसफोरजों फंनैबो रायलायामोन, फंनैबो। नोंसिनाथ' दा डिजिटेल जुगाव सिनेमा जोब्बाथाय लाद्रा लुद्रा धाबायाव लोंहैबाय, ओरै आलासि जालायनाय, ओरै माबालायनाय। साफ्रोमबो नङा दे थाग्लाय, खिन्थु नोंखौथ' आं बोनो हायो। आं दिनै बुंथ'ला। जोंनि दिनाव एक्टरा आलादा, एक्ट्रेस आलादा, थांबाय, गार्जेन थायो, बिमा बिफा थायो, बास केमेरा रलिं, एक्सन, बास एक्टिं खालामबाय फैबाय। दानि स्टेन्डार्डजों गोदोनि स्टेन्डार्डजों बेसेबां डिफारेन्स, नों बेखौ बुंबा लाजिनांगोन थाग्लाय। खिन्थु नों आंखौ जानला माला दा बुं। दिनै आं नोंनि थाखायसो आं बिदिखौ लाबोदों थाग्लाय, मिथिबाय? आरो बहुद बुंबावनांगौ बाथ्रा दंमोन, आं दिनै बुंबावलासो। दा बिसाखौ स्ट्रं खालामनांगौबा बिदि नङा, खौसे लाबोनांगौबा बिदि नङा।
रेसपेक्टबो होनांगोन सिनियर आर्टिस्टफोरखौ नोङो बिलकुल रेसपेक्ट होनो रोङा मानसिखौ सिनियर आर्टिस्टफोरखौ नों रेसपेक्ट होनो गावखौनो गावखौ आइ एम खालामदों गाद्रा गुद्रा साइस गैया बाइस गैया खुरिया बारिया नोङो रल बिथाब एसे बर' सावथुनाव दिनै नाम मोन्दों नायगिरिफ्राथ' मिथियाना नों मारै मोन्दों ना बायजादों नोंखौलाय सोर बायना लायनो नोंहा मा केरियार दं मिसामिसि मा केरियार दं नोंहालाय आंथ' नों उल्था आंनो 1 लाख थाखा होफैबाबो नोंखौ आंनि प्रजेक्टआव सोआ आङो आंनि प्रजेक्टआव आंनि बादारि फिल्म प्रडाक्सनाव नोंखौ आंनो नाङा नों आंनो 1 लाख होफै होमबाबो आं नोंखौ नाङा मिथिबाय जायफोरनाखि बिथाङा आंनि बादारि फिल्म प्रडाक्सनाव खामानि मावदों बिथांमोना दिनै नाम जालांगासिनो दं आंनि देहानि लोमजानानै थानायाव थाखा फैसानि प्रब्लेमाव आङो 6-7 बोसोरसो आं गेप्स खालामदों 2007निफ्राय आङो दोनथ'दों सिनेमाखौ मिथिबाय आरो नोङो बिराद गावखौ ओरै डाउन होनो नाङा आंबो नोंखौ दिनै डाउन होआमोन नोंनि खोथायावसो आं बुंदों बेबादि नङा बेबहारा जोंखौसो नोङो थार गजनदों बुजिनो रोङा होनदों नों मा बुजिगौ मानसिजों माबायदि रेसपेक्ट होनांगौ माबायदि बाननांगौ मिथिं दावथिङाव नोंसोर मानो गोबां रोखोमनि गोबां मानसि थायो बेफोरबादि बिबुंथिखौ मानो होनांगौ नोंसोर होनो नाङामोन थाख्लाय गोसोआव ला दिनै बिपुल मुसाहारिया बे भिडिअखौ लाबोआमोन आङो आइ आफा रायजो राजा आंनि बिब' बिनानाव फंबाय बिमानै गोबां सोमोन्दो जानायफोरसो आङो दिनै निमाहा बियो खर' गंग्लायो नोंथांमोना हयथ' जोंनि भिडिअखौ नुनानै बरिं जानो हागौ धोर गावजों गाव मा नांलायनाय बायदिसिना साननो हागौ खिन्थु दिनै बुंग्रा गैयियाव होबथाग्रा गैयियाव खामानि मावग्रा गैयियाव दिनै गावबा गाव जालांजेननो हमदों रायजोफोर आरो दिनै बिसाया बुंनायावल' गावजों गाव एसे खुद थालायो नालाय स्पस्ट बुंनो हाग्रा मानसि गैया जायनि फलाव फासयजोबो जायनि फलाव गेम्सखौ दिनैसिम फाइनाल खालामनो हायाखै आंनिफ्राय आङो गेम्सखौ आं सापर्ट होदों बे नङा गेम्सआ जेसे दिनसिम सासन मोननांगौ साजा मोननांगौ बे मोनबाय थाथों मोनखागोन बे बिसानि जोंहा मोनसे थि डिसिजनखा बे थाख्लाया बबे पइन्टखौ लानानै गोदाव सोराव बे भिडिअ बानायदों आंनि थाखाय आं बेखौसो आसरित मोनदों थाख्लाय साननो रोङाबा नों सिरिथा नों फिल्म गाबाय थाग्रा मानसि जा मोनो जाब जुब बेखौनो गाबाय था खिन्थु नोङो जानला मानला आंबो सासे प्रडिउसारसो मिथिबाय नों जानला मानला बुंनानै लाब गैया थाख्लाय मिथिगा गावखौ बिराद गिदिर साननानै लाब गैया नों आं दा मा बुंबावनो रायजो राजाफोर फैबाय थानाय समाव आंनि लुबैनाय आंनि मिजिं आंनि आसा आंनि खावलायनाया जाहैबाय जोंनि आर्टिस्टफ्रा मालाबाबो गाज्रि मुं मोननो नाङा आइना बादि साफा जानांगौ मानो होनना बुङोब्ला जों मोजांबासो रायजोआ मोजां मोनगोन खारन आंनो मोजां नङाबा आंनि न'खाथिया आंनि सिनेमाखौ बोरै नायगोन आं मोजां जाग्रोनांगोन अब्लासो आंखौ नायगोन अनसायगोन खारन जोंनि बर' सिनेमाखौ दिल्लीयाव मुम्बाइआव आमेरिकायाव चाइनायाव बबेबा बांलादेश पाकिस्तानाव नाया जोंनि फिल्मफोरखौ बर' सावथुनखौ अनलि बे बर'नि माबायावनो जायगायावनो जुरिडिक्सनावनो बर'नि बे ओनसोलावनो बर' हालामावनो फ्राय जों नायो जोंनि सिनेमाखौ गुबुन हारिया नाया बेखायनो आं रायजोफोरखौ मान सनमान होनो रोंनांगोन जोंनि बर' हारिखौ जों सनमान होनो रोंनांगोन अब्लासो सनमान होनायजों जोंबो मोजां जायोबासो गेरेमसा हारिया जागोन आरो जों जौगालांबाय थागोन थाख्लाय नों बेखौ बुजिनानै नाय नोंनि बादि गाजा फाजा आं बुंला दिनै खाथा खुलिगोन होनखाबाय नोंखौ सानसे आरो नों आंखौ गिनानै थादोंबा आंखौ सोलायदो बास थेंक गड इसोरा नोंखौ मोजां जानो खाबु होबाय होननानै नों सानना लादो मिथिबाय थाख्लाय आरो जोंहा माखासे बुंबावदों ओरै माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खोथा बुंदों क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आं मा बुंदों आंनि लिरनायाव मोजां नाय थाख्लाय नों फरायनो रोङा रमान आखरखौ थाख्लाय खुरिया नों फरायनो रोंना रोङा आं मा लिरदों नों भिडिअ'आव मा बुंदों आं मा लिरदों नायदो नोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आं बुंदों बिसा जानानै जों गावजों गाव एसे प्रेसार होलायाबा बोरै जानो नोंथांमोनखौ स्ट्रं कमिटि बानायनानै ला फैबाय थानाय समाव मोजां खामानि मावनो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिसाया मोजां नाम मोनगोन होननानै आं अनेक लिरदों गोबां बाथ्रा लिरदों नोंथाङा बेखौ फराया मोजां नाया हिसाबै डाइरेक्ट नोङो डाइभार्ट खालामबाय भिडिअ'खौ इउ पि पि एल नि खोथा होननायाव नोंहा खर' नांबाय नों जुदि बुङाखैबा नों मानो खर' नांखो मानो भिडिअ बानायखो नोङो थांग्रोमोननानै आंखौ मुड गाज्रि खालामबाय नै इउ पि पि एल नि सासे फैबाय बे बाथ्राखौ नों मानो बुंखो बेबादिजों दा थां जोंहा रावनावबो सायाव रागा जोंनाय गैया
गाज्रि मोननाय गैया जोङो हिर' नालाय हिर' सिगांजों बाथ्रा बुङो मालायनि उनाव थानानै बाथ्रा बुंग्रा नङा जों थाख्लाय गोसोआव लाखा जोङो मालायनि उन थानानै खोथा बाथ्रा बुंग्रा नङा जोङो देगारखौ सुनांगौबा सिगांसो सुगोन थाख्लाय जों उनाव थाखोमानानै सुग्रा मानसि नङा दिनै सावथुन मुलुगाव गावजों गाव एसे एसे खयजन मानसिफ्रा खुरनिथि थालायनायखायनो नोंथांमोना बुंलायनो हायाखोमा बे फिलिंसआवसो आं लिरदों नोंथांखौ मिथिबाय थाख्लाय होननानैबो आं लिराखै सोरबा सपन होननानै आं लिराखै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बबेसोराव मोजां जानो थाखाय स्ट्रं खालामनानै ला बे जिनिसखौ खावलायदों आङो नोंथांमोना मावनो हायाखै फेल बेखौ मानो सिमान जादों नोंसोरलाय नोंथांनो बुंदो ना जों गुबुन संगठनफोरनि गुबुन दलफोरनि जोंहा मदद नाङा जोंनो बिराद पावारफुलखा येस नों मानो मावाखै कुसुगाव मानो गेमस्रिया फैनो हायाखै गेमस्रियाथ' होनदोंमोन ना हाय गाइस आंहानि क'क्राझार कुसुगाव थान्दा बाजाराव प्रग्राम दं आसा खालामो प्रग्रामाव बयखौबो लोगो मोनगोन बेबादि अपेन गेमस्रि दैमारिया गावनि फेसबुकआव लाइभ हगारगासिनो दं थाख्लाय नों बबे खनायाव थाखोमाखै नों आंखौ होनदों बबेबा खनायाव मावजि बादि एरस'दों बै समाव नोङो बबे खनायाव दंमोन थाख्लाय सोरजों दंमोन नोङो बबेयाव गोदोनानै दंमोन नोङो बै समाव बबे खनायाव दंमोनलाय बुंलाय नों आंखौ होनदों नों मावजि बादि एरसोनानै दं बै समाव नों बबाव दंमोन बुंलाय नोङो गेमस्रियाथ' अपेन हगारदों खारन ओरै कन्टेक्ट जाखाबाय नालाय नोंथाङा होनबावदों पस्टार होनो हायाखै मानोखाय सिरि सिरि लेंहैदों आरे बाबा पस्टार होदों ओरै लेंदों जों तदन्त खालामजोबनानै टमेखौ जों केन्सेल खालामदों नोंथाङा थांनानै कुसुगाव मानो बुंहैनो हादिया हा मानो बुंहैनो हादिया एसेबां सुपार पावार मोननाय बिसाया मानो बुंहैनो हादिया गेमस्रिया गावनो अपेनखा फेसबुकआव लाइभ हगारगासिनो दं नों बबे जायगायाव थैनानै दंमोन ओंखायनो खोथाखौ सिन्था खालामनानै रोंनांगौ जोंना नै थाख्लाय खर'आ एसे एसे गुबाय खारन जोङो बिराद माहारिनि हारिनि जाथिनि गासिबो सिन्था खालामो नालाय खर'आनो गुबाय नै थाख्लाय नों मा रोंगौ नोंलाय नों मा सिन्था खालामफैदों जाथिनि हारिनि नों दुगा बुंना लादों समाजाव बिराद जाथियाव बिराद कन्ट्रिबिउसन दं नों मा मावदों नोङो नुयि खोथाखौथ' बारहो दिनै साखार नुनायावनो नों जेबो मावनो हायाखै कुसुगावनि बैसागु कमिटियाव गेमस्रिनि सोमोन्दै जेबो बुंहैनो हायाखै साखार नुनायावनो आरो नुयि खोथाखौ जों मा फोथायबावनो थाख्लाय ओंखायनो नों सुद्राय खुनु माने माबा नांगौ गैया आरो जों नोंखौ आंखौ नोङो निमाहा बिनांगौ होनदों मानि निमाहा बिनो बबे खेत्रआव निमाहा नोंसो बिनांगोन निमाया नों बिनांगोन मानो होनबा नों इउपिपिएलनि मानसिखौ रायदों नों निमाहा बिनांगोन निमाहाया प्रयजन जायोबा नोंसो बिनांगोन खिन्थु नोंनि बुंनायावसो आं बुंदों जों बेबायदि निमाहा बिहोलायग्रा मानसिबो नङा बुजिबाय नों जानला मानला खोथाखौ क'क्राझाराव बुंनो हायैखौ चिराङाव बुंफैनाय चिराङाव बुंनो हायैखौ उदालगुरियाव बुंफैनाय बेबादि आखुखौ माबा नोङो मिथिबाय थाख्लाय नों बिराद माबा मा होनो थगाय सुला साला थगबास फाल्थु मानसि नोङो आं बारा गोबाव बुंला फैबाय थानाय समाव बिसाया खुनु पलिटिकेलनि बाथ्रा ओंखारनो मोना धोरोमनि बाथ्रा ओंखारनो मोना बाव गोबां रोखोम धोरोमनि गोबां रोखोम पलिटिकेल पार्टिनि मानसि जमा जागोन बे जाहैबाय जोंनि सावथुनगिरिफोरनि गासै जथायनानै दानाय मोनसे कमिटि बेवहाय बयबो मदद होलायनांगौ बयबो मोजां खालामलायनांगौ मोजाङै मोजां जों दैदेनलांनांगौ दैदेनगिरिफ्राबो बेखौ आं खावलायो आरो जेखि खामानियावनो जा जों स्ट्रंलि थानांगौ सोरबा गुबुन फासयनाय बेबायदि जानो नाङा जों खामानिखौ मोजां मावनांगौ बेखौ आं आसा थाबाय आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो रायजोफोरनाव खेबसे क्षमा बिनानै आङो फोजोबनो सानबाय जाहाथे रायजोफोर माबा मोनसे जुदि माने गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो आरो हायोबा साजेसन हरबाव बिसाया बोरैबा साबसिन जागोन बोरै लाङोब्ला जोङो बर' कालसारखौ माने गोजौआव लांनो हागोन दिनै माने बर'आ मोनसे प्लेटफर्म बानायनानै गाबोन बलिउड टलिउड गासिबावबो जों थांनो हानाय बायदि जों मोनसे राहा मोनथों जोंनि इयुन जोलैफ्रा जेब्लायबो जौगाथों जोंनि फिसा फिसौफ्राबो जौगाथों गासिबो दामगिरि खनगिरि मोसागिरि गासिबो लिरगिरि बिथांमोनहा मोजाङै मोजां थांनानै थाथों बेखिनिखौ आं खावलायदों आरो गासैबो सावथुन नायगिरि बर' रायजो राजाफोरनिफ्राय खेबसे खुलुमबावनानै खावलायबावनानै आङो निमाहा बिनानै आंनि बुंनांगौ थाख्लायनि सायाव फंनैसो बुंनायखौ आं बावनो फोजोबबाय गोजोन्थों।